giờ con lai rồi lên á các thằng tụi bạn mình nói đúng không ạ Oi, Padang, baru mulai. Oh, dah, mana pun? Be bazar थांनानै बेदर लाना फै. दा सानजौबा बेदरखौ मोननाय नङा. आलासि फैगोन. Oh, deh. Lama gak sih, Ra? Oh, entah balik lama. Supaya mau berjaya berapa? Lamanya Zawadi gaji, hajiannya mana? Hey, skri fैद' माबार Hai थांगौ लामाया गाज्रि सोनो बालायलाङो आं 15 बोसोर गाहाम जाबाय ना लामा सामायानो मोजां ना स्कुल कलेजानो मोजां ना देहा फाहामसालियानो मोजां जों मा जाबावनो बेनिखायनो जोंनो सोलायनाय नांगौ लामाया गाज्रिथारहाय एफा गोबाव सरखार सालायबाय रायजो राजानि थाखाय मोजांखौनो मावासै माथो भट होग्रा रायजो राजाफ्राबो बेखौनो देरहा होबाय थायो जाम्बा गोजासो देग्लाय सोलायनांसिगोन स्क्रि मा गुना जाखोराबोलाय लामाफ्रालाय मिनिस्टार सासेयावनो घन्टा लामा Thằng có dây ở bị trốn lên này à लामा मोजांखाय बिरना फैनो हायो ए बाजै नै मने दे जाबाय दे. सरकार गोदान जाखाबाय. गासैबो सोलायजोबदों दे. आंनो देग्लायबो ट्रेक्टरावसो होखागोन दे सहैदो दे. ओइ बैनाय जों सफैबायलै दे गुमै. फै सेरेक फै. दे ओइ सेमाबो. दे udah ada bazai ang safran launi दे गुमै, लामाया खस्थ' बाखिथा. माबा लामायानो दैलामारि बायदिसो lama lah sekali gue रायलायजाया आसा बैनाय एबाराव इलेक्सननि बारहावाया माबायदि नोंसिनिथिं देग्लायबो बुंबाय बिटिआर हालामनि गासैबो हारि माहारिया सोलायनायखौनो लुबैदों गुमै. सोलायनांगौसोलै गुमै बारा गोबाव दोनजाया सोलायनांगौसो बारा गोबावद्राय जाखाबाय enggak ada जागोन bazai lengga दे लोंदो गुमै. जागोन दे आच्छा बैनाय नोंसिनि आदा गेदेरनि गथ'आ लोमजादों होनलाय गोबावसै होननाय खोनादों आंबो औ होमबालाय नायनानै फैनोसै. बिदिबा cho này lấy con này nó thêm được sợi
Bazai, Bazai. Jangan fideng. Dek, fideng moजां kan, fideng dek. Fैया आलासिफोरालाय दासो बावाखै बे खबरफ्रा मोजां ना? औ मोजाङैनो दंथ'यो नोंहालाय? दानालाय माथो होनबावनो बेराफारसे फिसाला लोमजानायाबो खाराखै फिफायाबो सामफ्रामबो हाजिरा मावनानै जानांगौ थाखाफ्रानो गैया माथो होनबावनो सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै नामा? गैयालै एथ' गोबाव थाबोबाय एथ' गोबाव बहर होबोबाय जेबो होजायाखै न'निया गैया जेबो मोनाखै नायस'नाहाय जोंखौ जेबो मोनथाराखैहाय एफा गोबाव थाबाबो आर'जलाइफोर होआखैमोन सिगाङाव मेरला होदोंमोन आगै माथो जेबो नायस'नथाराखिसै जेबो मोनथाराखिसै आइडि नाम्बार दंना गैया रेशन कार्ड दङ आगै गासिबो दंजोबथारो गासिबो दङलै गुमै गासिबो दंजोबो गैयाहाय सिगांनि चेयारमेन मेम्बारफोरजोंनो थगायनानै जाजोबजादों जेबो मोनाखै बाजैयाथ' मोनथारनांगौमोन माथो जायफोरा गरिब जायफोरा न' गैया पाकानि न' गैया गारि मटर गैया दंखल गैया बैसोरबायदि गरिब सुबुंफ्रा सरकारि अनसुंथाइ मोननो हायो जेबो सिस्टेमानो गैया जेबो आयेनानो गैया बिसोरबायदिनो मा जानो दा बेनिखायनो फै जों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव जों बयबो भट होनि बिटिआर ओनसोलखौ जों जौगाहोनो बिटिआर ओनसोलनि हारि माहारि बयबो जों खौसेयै जौगालांनायनि जों इउपिपिएल सरकारनो भट होनि बिटिआरनि दफाफोरखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारि समान मोननो थाखाय समान जौगानो थाखाय जों इउपिपिएल हान्जानो भट होनि देग्लायनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देग्लाय ओरैबायदि मोजां बिजाथिफोर होदों इउपिपिएल हान्जानिफ्राय बिटिआर ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिनि गांनाय उखैनायखौ स्टेट सरकारनिफ्राय बिख'नानै लाबोनो हागोन बेफोरबायदि आखा फाखा बिजाथिफोरखौ होदों बेवहाय माखासे आसनिफोर दङ बे आसनिखौ आङो गोदान इउपिपिएल सरकारा माखासे आसनिफोर लादों बे जाहैबाय बड'लेण्ड सौजन्यजन यजना गं 100 इ-रिक्सा राननानै होनाय आरो गं 400 गावसुंथायारि आफाद सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनफ्रोमबो गंसे अमा दोनग्रा न' माबा अमा फिसा राननानै होनाय गं 120 बाय'ब्लक फिसारि खालामनानै होनायनि राहा गुबुन रायजोआव खामानि मावहैनो थाहैनाय फैफिननाय 25 खामानि मावग्रा सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय बड'लेण्ड अनसाय यजना क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लानि दाङाबाजियाव बोलि जानाय गं 400 न'खरनो खेबसेनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय बड'लेण्ड आत्मनिर्भर यजना गं 420 बिसिडिसिफोरनो गं 400 मासि एबा सियारफोर राननानै हरनायनि राहा लानाय बड'लेण्ड युवा बिकास यजना लाइमोनफोर फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिमानि फरायसाफोरनो गासै 10,000 जरा गेलेमुआरि जुथा राननानै होनाय बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि खामानि मोनै एसटि लाइमोनफोरखौ बेसेन नाङै फ्रि गारि सालायनाय आरो दाजेमारि फाहामथाय आदब जौगाथाय फोरोंथाय होनाय बड'लेण्ड रान्धनि ज्योति यजना उजाला मोनगिरिफोरनि थाखाय गं 25,000 न'खरफोरनो प्रेसार कुकार होनाय हाबाफारिखौ मावफुंबाय बड'लेण्ड सानसोरां बिथांखि गासै गं 420 बिसिडिसिफोराव 20 वाटनि सलार लाइट गायसननाय जाबाय गंफ्रोमबो बिसिडिसि आवथायाव गं 10 बड'लेण्ड फोनांजाब बिथांखि सा 967 गामि बोराइ आरो बिअफोरनो फोनांजाब राहा मोजां जानायनि थाखाय मबाइल हेन्डसेट राननानै होबाय बड'लेण्ड ग्राम प्रहरी यजना सा
2307 सरकारि मुं थिसनजानाय आरो सा 698 मुं थिसनजानाय बिडिपिफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होनाय जाबाय। बायदि बायदि योजनाफोर NRLMनि जोहै मोन 4200 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 50,000 राङारि अनसुंथाइ आरो BTCनि जोहै मोन 400 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 30,000 रां अनसुंथाइ होनाय। थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम गासैबो फरायसाफोरनो बेग आरो थाखो 9 थाखो 10 नि BPL फरायसुलाफोरनो साइकेल होनाय जायो। बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनायनि नोजोरजों खामानि मोनि लाइमोनफोरनि जिउ राहानि जरिब एबा केरियार सार्भे खालामनो राहा लानाय जादों। दे बिदिब्ला गुमै ओंखाम जायगानि नामा समाबो जाबाय नै माथो। नै आब' बाबुखौ थाबैनो डक्टरनिसिम लानानै थांदो। डक्टरफोर गोदान फैनानै दङ हस्पिटालाव। गासैबो बिटिआरआव रां नाङा जासे बेराम सिकित्सा खालामगासिनो दङ। प्रमद बर'नि दैदेननायाव बे हाबाफारिखौ मावनानै दोनदों। दे आंबो गोदान सरखारनो भट होनोसै थगायजाबाय थाला एबार। दे होमब्लालाय जोंबो थांलायदिनि।